टुर्नामेंट सेंजाकमानी आबोनि दिनै फाइनल मैच चलिबाय दङ बेयाव जागा दिनै केसीसी T20 क्रिकेट मैच दिनै दाखौ टुर्नामेंट बोरमानि बिसिंथि जागा दिनै फाइनल खेला आमचाइनि काटासारा आमचाइनि दिनै सिमना काटासारा आमचाइनि लुकुरक नाय दङैमानो दिनै सिख्लारकनि नाहार मङावनो जे ताबु दिनै तिप्रासा लुकुरक बिसिं जे किसिसा लुकुरक फाइजांनाय मानाय बाय जे लाम हामियाराव मितमनि आरो नहते जों बरकनो गुइतो फोरोंमानगला जों अमहाय फुटबल क्रिकेट थंगैनो बमो आजागानि हते याखागनो बागे अमहाय स्काइप अमहाय याप्रि सजागै दङ एतिनियाव जागा फाइनल खेला नरखनि बांमा लुकुरक फुजा जे दिनै फाइनल मैच नो नायनि बागे दा आबनि लगे सुदु नायखाय नंया नायनि लगे जों सोलोंथायबो दङ कारण इंडिया टीम रबो चिन्ति प्रसारव थाङै मानखै गेलायनो जाव आइनि बागै चारिदिके जत दिगितिनो मैच खेला मोथंदा कमानि गोबांमा जोंनि आमचाइनि एटमस्फेयारबो गाहामगो हानि बागैनो जों दाखौ मैच नो ते अर्गानाइजिं कमिटिनो जों बेलेखनो हामबाय मारि जतनो साबरनो सावि दङ जे फाइबेदि जत थंथानि परिथानि बेसाबथानि मोसाथानि जत जागानो चिनिति प्रसा सिक्लारक बिसेसै चलारक इनभल्व पुंगान बागै कयो कारण जों नुगै दङ जों तो जत जागान थांगोबा जे स्कुल रग जेखुनु कालचारेल प्रोग्राम रग चलारक पार्टिसिपेशन बेलेखनो कम गाहायनि बागै जों अमते हेके खेला थंथानि परिथानि मोसाथानि जत जागानो जों बेसे गागांगो आगुगै फैनाय बागै चिनि चलाबो सारको जों कयनानै मुचुं मार्च 2 तारिख থেকে जों शुरू खायमानि तो दिनै मार्च 20 जों दिनै फाइनल खालायगोन कयटा वार्ड न त इनो जों साका म तो स्पेशल कोनो वार्ड करे जे थं गोरों जे थंना मुसंनाय जतनि तिनन जों एक्सेप्ट गया तो दिस टाइम पुइलाबा जों 16टा टिमना एक्सेप्ट फैगोन तो 16टा टिमनि बिसिङाव जों हासाम हयते खवाय गे आगरतलानि दुइ तिनटा टिम गे हासाम टिम लो फाय पार्टिसिपेट खालायफैगोन आसा खालाय नेक्स्ट इयार ते बांनाय दिनै विनार न ताम प्राइस जानाय बस मारि रक दिनै जे कप्लायंनाय रंनो कैश 20,000 लगे ट्रफी तंनाय जरा रानार्स संनाय बंनो 10,000 कैश लगे ट्रफी तंनाय ते मैन ऑफ द सीरीज तंनाय मैन ऑफ द मैच तंनाय ओमते हायके ये लाम का हामो नरो सिरायरं खुनुमा बागै जों तो खायना खायते मुसुं ता हिंगे चिन सोसाइटी को गोबां बरनो दङ बर सिनु दं खायना मुसुं खायमिया जोंबो बिजिओ दंफानो जों वानस लायगा एलाकान बर सालाय जे टाउन चेराव गतनो केफें माने दिगि बिसि थाङै दङ बरनो बाहायके लामा काहां तुइमान बे एकमात्र आबनि कायसा लामा हिंगे खेला दुलानि दुगु बिसिंथै जों बंनो आरो हते याखारि तुइमान बे जों तेबो बंनो आस्ते आस्ते खेलारखौ इनभल्वमेन्ट खायै बंनो थेगि चाय मां चाय तमानो बर जाते पगै दंथौ निजिनि हेल्थ नते इनभल्व होतु कारण तां जेसि सिक्लारक मोनसे सिनि बिसमा कराखनाय जेते टी प्रसनि पिछनि बागै अनेक दरकार नांगौ पराशना लोगो खेला दुला खायनाय जाते केफे मानि रखसे करे बंगर सुस्थ खाय तमै चिन सोसाइटिनो जाते काहाम खंगाय फ्यूचर ते काहाम लामाव खालामना बाङै आं गाबोन मङै औ दुखनाव बसखां सालगो बन केसीसी T20 माने काटासरा क्रिकेट चैंपियनशिप म प्रत्येक बोसोर चेङै थानाय प्रत्येक बोसोर माने अब इयार टु इयार अब ते पाइम करे जों म एमन बाबे जों मानसुका जे अर जत्तनो जाते इनभल्वमेन्ट फैथुं एलाकानि कंथुं जे प्लस अंक रानि खाना सेनि फाइनल को जों खम हारासना प्लेयार बन्द सफायखा बे तिफ्रातिनि प्लेयार तो ताबु थुनि दङ मेसबो थुनि दङ गासा खालायते आस्ते आस्ते खाय प्लेयार काहाम गय थुंगायसे दिनि तिफ्रासा बाकी प्लेयार को संनाय सो जों आसा खालायो काहाम पजिटिभ फात्रा हास्तिनि जे मैच फाइनल नि दिनै अजरानि पान्डा म पान्डाव फाइ मानजाखा चिना आमचाइनि न एमएलए बरमगोनां बिश्वकेतु देव बर्मा ताय गोबां मा चिनि म आमचाइनि अभिभावक ताय आमचाइनि जत चिनि सिक्लारक चिनि बुरैरक पुइलावनो नागार सानक आं जरानि बिसिङाव फाइमाया चिनि TTADCनि तिप्रा क्रिकेट लीग दिनैनि सिमिनो चेंगै रिजाखा जों खुमलंगाव उद्बोधन मा खालायगा खुमलं भार्सेस सुमलि साबजुन आरो बेलायखाना नायथावखाय थुंलाय दङ
Cini kokomono sung kesana musungo. Cini tibrasani lai gumawo. Omo kaisa ketal. Cini tung noklawo cini siklarokno. Tubui paimanka. Baik jai bang no matubnai. Baik jai matubu kamale dor jadon saimano. Cini kebang mat sikla serairok. Tabuk lam korozak. Bumabu panikok knaya. Okra sakrana maniang tomani zorawo. Mob thung ni bisintui. Football, cricket, volleyball, ba kebang ma tongo, item tongo. Abuni bisintui chung nukjaka cini kebang ma serairok. Jara drugs. Ba kebang ma samong hamiawo jara tongairok. Teruk borok khaki philoi. Khelawo phaimani. Boni bagai sini edisi hapang bahaino nor nukhna. Tipra football league klayoi. Jara first nai rong chung 3 lakh. Second nai rong 1.5 lakh. Omai kai runners rong 75,000. Tik cricket bomo aike na chung tabuk chung tinisi chengri ka. Jara first nai borok 3 lakh man nai. Second 1.5 lakh. Runners rong jang nai 75,000. Man of the match. Man of the series borne baga alada rangni ব্যবস্থা khlaijak nai omai khlaino edisi hapang rok taklaini budget যেখানে আগে 42 লক্ষ তমনি আজ আগো চিন্তাকলাই বাজেট খাইকা 112 কোটি 112 কোটি রাং জনি মানখাই চিনি এডিসি আম চাইও गोबांमा ग्यालारि जों खालायमान नाय माद रंनाय थख्लायमान नाय चिनि कुचिंनि बागै जों फातानि तुमनानि बागै जों चेष्टा खालायनाय जेदिनो फाइनाल नाय जों चिनि एम स्पोर्ट्स तायटनि युवराज सिंह बाय चिनि बबाग्रा कक सालायगा बनतुबुइ जों चिनि फाइनालाव जों खुमुलुंनि स्टेडियामबो खुनुजागनाय बनि बागैनो तिनि अरब फाइलु फाइगा बेलाय खातुंका आबुनि सिगां मुसुमनुका चिनि मानि चिनि रिसामुं खुरुं चिनि दफानि साथि बबाहायनो कायसा प्रदीप देबरमा मुखुमु क्रिकेट टुर्नामेंट खायफ्रुमु नुखा आ जागाबो काहाम चिनि क्रिकेट थांनाय सिख्लारक बंनि जे प्रतिभा बंनि जे मुसुमान बर काहामगा फुनुमानखा तिनि अरब नुफाइगा खूब काहाम बैटिंग खाने रक बॉल खाने रक बुनी साइड चुंकुन दिनी कैसे नंगी मैनिया चिनी ताको नर निचु जतन साइमानो खरकसा चिनी मुरासी चिनी खेलवार बतो नेशनल बल थंगै थंगै यताबो गोबां मा जागा बल थंगै थंगै जा बनि बागै अबनि बिसिङाव जे थांला आबो कोनो केबो ग्यारान्टी रिमांला रिमेयां जे कोनो भाबे हो जों खेलानो थाइबो बुसगांला हरना बागै चिनि जे खाव तंमानि न सामंग फरांना बागै जों साइथंनाय आबनि बागै जोंनि नखलाव नखरदि एकजाक मानि न तासादि जों लेखा फरा मा खालायनाय लेखा फरा खालाया हंखाय चिनि दफा कमावै थांनाय जे दफाव लेखा गोरों आ दफा कमाय मा थांगौ चिनि गानाव जारा नुगु जों गोबां मा ताबुक सिबर थरक जारा बागान टागान रगो ईद बातारागो जारा सामंखाय दंनाय रबर नुगु बरक लेखा फरा बरक तामो साइसिमानिया बनि बागै तिनि बर कमाजाक जों बहायनो जों जदि गाहाम खेलवार गाहाम लेखा फरा खायनाय दंखांखाय बनि बागै कोनो वानाना दंला जों ओंखायनो साबजाथायसा जों मोथांजागनाय चिनि दफाबो मोथांजागनाय जोंबो मोथांजागनाय चिनि जे मुसुमानि आबो जों खालायमाननाय अजाराव आनि पाइथाकक अबनो नंनो साना मुसुंगो बुसगांनि सालो ताख्लाय जेंमानि हाय खालि बो माटक जों जेखुनु बरनिबो मंगै खेला जों हायना मुसुंगो आबोनि बागै जे नांमानि जों आं व्यक्तिगत गसुबानाय आरो पुलानि सिमिजरि साजाका हंखाय जे पूरा खेलानो भाइके स्रामनानि आबो कमिटि र थिकारि काके जों जा मानसा गां सुबानाय आं नरगाय जरा गोबां थंमांला खुवाइनि गोपाल नगर के प्रोग्राम दङ आं ताइ बिसिबार कक्साया
म खेला कमिटिनि जत्त आदम रंनो बरंनि जे पुलेन सिमि पाइथा जरा आसुक परिश्रम खालायगा आसुक साक्थारगा आसुक खाकलक बरंनो बनि बागै ताइसा हामबाय लुइ आनि कौ करन पाइगा खुलुमबाय